दाउखि पार्क होनो आरोना बेखौनो गौरां गार्डेन बिफांखौ जा साइज नुखायो आरोना बिदिखौ स्लदनो थागासिनो जों लोगोफोर नैबे मेन गेट दाउखि पार्कनि थांबाय थानोसै जोङो नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ बिजिपिनिनो गासैबो बिजिपिनि जोब आरो बाहाय पस्टार माबा होनाया टाउन मोनफैबाय जों लोगोफोर क'क्राझार टाउन मोनफैबाय ओमफ्राय डाइरेक्ट बेंकआव थांसै आरोना जोङो लोगोफोर मोनबायबो नै बेंकआ लोगोफोर बावनो बेंकआबो लेखा जेरक्स खालामफैबाय बाहाय लेखा जेरक्स खालामनानै लाखाजोब्बाय डकुमेन्टसफोरखौ ओमफ्राय बेंकआव थांफैसै एबार फिसालाया बाम जालायबावोसो थाबायखाया आरोना बे एसेबो उन्दैयानो खुद्रुकथां फर्मखौ हासबेन्डआ फिलआप खालामबाय ओमफ्राय उन्दैया खुद्रुकथारना मानसिफ्रानो नोगोद बिहिरखा आरो फर्म साबमिट होनायावथ' बिहिर गारिजों गारि सौदावलायदों गारियानो जाम जाजोब्बाय नै सिगाङाव गारिजों गारि सौदावलायदों आरोना आरो उनथिंबो बेटारि गारिया सौदावबावबायसो नै जौफेनानै नायलाय बेयाव खुन्थाखौनो सिमफैबाय नै बिसोरो उन्दै सानैया गाखोदोंमोन ओंखायनो ड्राइभारफोरखौ नायना गाखोनांगौ औ पैसेंजर बहुत खावा था ए फागला रे ओय कैसे तले का फागला मानु 16 बार बा जाने ना जाने काला जाबाय पेसेन्जारानो गारि सालायनानै एक्सिडेन्ट खालामदों ओंखारदो बाबा एयारटेलनि अफिसनि फर्म नांबावगौनो बेंकआव ओंखायनो लांफैदों पर'था मोनजायो पर'थाल' जागोन जाबा आलु पर'थाखौनो जाहोलांगोन नोंनो नै जाबालाय आलु पर'थाखौनो जाहोगोन दे पर'था जाफुंसारनि फेभरेट जाफुं ट्रेन नायग्राया जाफुंनानै जोंना जावहाट ट्रेन नायनो नागिरो आरो नाहरदो नुबाय लाजिलायबावो ट्रेन नायग्राया सोरनि मादैमोननि ट्रेन आनैमोननिथिं थांग्राया मादैमोन जालाबायखो नुबाय दहायनिफ्राय ट्रेन नुयैनि दाय जानाया ब्लक जालायबाय नै क'क्राझाराव बिराद बिहिर जाग्रा जाबाय गारियानो गारि जाम रेल गेटआनो बायस'बाय नै गिदिंनानैसो फैफिननाय रेल गेटआ बायस'नानै दं ओमफ्राय गिदिंफिनजोबदो आरो गासिबो गिदिंनानै थांसै ए खामब्रेंगानिसो बेखौनो लोंथारो टाउननिफ्राय गरमथार ओंखायनो भिडिअखौनो आं बांद्राय मोजां लायाखै एकदमबारे गरम ओमफ्राय नै नैबे दामब्रायाबो एकदमबारे बिराद डिस्टार्ब खालामो आरोना जानायल' बियो मानसियानो जानायल' एकदमबारे जानायल' बियो नै लोगोफोर नुबाय नै लाना फैबावबाय थफ्लासे खालि जानायल' आलु पर'थानि दावराव ओमफ्राय खुसेर बिदै आलु पर'था खुसेर बिदै नोगोर बिबाय थाबाय एकदम
दै बथल बायना लाबोनायखौनो फ्रिजनिखौनो माबा फुरथि बायदि मोनबाय बे मायबा मोनसे जुइस मोनदों मानसिया बेखौनो जि खुसि जागासिनो दै बथलखौनो जि गरम लोगोफोर भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'सै लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना होदो हायोबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय मामोन मा होनदों हाय गर्मी फाग्लासो बाय